सराइबिल समबाय समितिनि बिसायख'थिया बिपिएफनि गिदिर खहा। सा 15 बिजाथिनि गेजेराव सासेबो बिजाथि बिपिएफआ देरहानो हायासै। बिजेपि इउपिपिएलनि बिजाथिया गासै सा 15 जनबो देरहानो हादों। सोलिफु दाननि थांनाय 14 खालार सानखालि सराइबिल समबाय समितिनि बिसायख'थि जानानै थांदोंमोन। बेनिनो फिथाइखौ दिनै फोसावनानै होयो। बिजेपि इउपिपिएल दोलोनि सा 15 खौसेथि बिजाथि होदोंमोन आरो बेरेखा दोलोनि बिपिएफआ सा 15 बिजाथि थिसनदोंमोन। गासै सा 30 बिजाथिफोरा बे बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। बेनिनो बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि गासै सा 15 बिजाथिफोरा बे बिसायख'थियाव देरहासार जानो हायो। देरहासार जाखांनायनि उनाव गासैबो बिजाथिफोरजों लोगोसे बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि गासै दैदेनगिरि बिथांमोना रंजानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे देरहासार जानो हानाय बिजाथिफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मसाहारि आरो रेवरेवा नार्जारिया बिथांमोना बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। जोंहा सराइबिल समबाय समितिनि दाखालि 18 थारिखआव भट जादोंमोन, काउन्टिं जाबाय आरो बेवहाय दिनै रिजाल्टखौ नुबाय। जोंनि सरकार दलनि इउपिपिएल बिजेपि दोलोनि जोंनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव आरो जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे इलेक्सन जानानै थांबाय, बे इलेक्सनाव जोङो 15 सानि गेजेराव 15 साबो देरहाबाय। जों गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय देरहानाय बिथांमोनखौ साफ्रोमखौबो आं कंग्रेसुलेसन होदों आरो जेसेबां जोंनि भटारफोर शेयार हल्डार बयखौबो आङो पार्टिनि जानानै सरकारनि जानानै जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि जानानै बयखौबो धन्यबाद होदों। आरो दिनै जों गोजोननायल' मोनाखै, जों दिनै मोनसे जोंनि गोहोखौ देखायबाय। जोङो नुदोंमोन बिर'धि पार्टियाबो गोबां नाजादोंमोन, बिथांमोनाबो 500 खाथि भट मोन्दों, बेबो खम नङा। नाथाय जोंनि खौसेथि, जों जे ऐक्यबद्ध भाबै खौसे जानानै जों बिजेपि इउपिपिएल जे जुजिबाय, बे जुजिनायाव बिसोरनि नाजानाया फेलें जालांबाय। दिनै जों देखायबाय खौसेयानो गोहो, जेराव गोहो थायो बेवहाय देरहानाय थायो। दा जों देरहाबाय, ओंखायनो आङो बयखौबो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे जोंनि बे देरहानायाव नोंथांमोननि देरहानाय, नोंथांमोननि सहाय नङाब्ला जों निस्सय जों देरहानो हानाय नङामोन। ओंखायनो बयखौबो आं धन्यबाद। जोङो दिनैहाय जोंहा गोबां समस्याफोर दं। समबाय समितियाव जोंहा शेयार हल्डार बानायनांगौ, रेसन कार्ड मोनैखौ रेसन कार्ड मोनहोनांगौ आरो अफिस बायदिसिनानि माखासे समस्याफोरखौ सुफुंनांगौ। बेखौ खालामनायनि मावनायखौ जों नाजागोन आरो जों सरकार हिसाबै जोंनि चेयारमेन बा बाहाय चेयारमेन जायफोर जागोन बिथांमोनखौ दैदेनलांगोन, जाहाथे रायजोनि बिरुद्धियै हाबा मावनो हाया। जोंनि जायफोर मोननांगौ जाहाथे रायजोखौबो जाहाथे डिप्राइभ खालामा, जों बेखौ नाजालांगोन। देरहासार जानाय बेखौनो आं बुंदों बा जों बुंगासिनो दं। देरहासार जानाय बिजाथिफ्रा खौसेयै थानांगोन, समबाय समितिनि नियमफोरखौ सोलोंनांगोन आरो चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोनखौ सहाय खालामनांगोन आरो चेयारमेन भाइस चेयारमेनाबो गावनि मेम्बारफोर बे मेम्बारखौ जायखि नेग्लेक्ट खालामा, जाहाथे बयबो गोरोबनानै मोजाङै मावनांगोन, जाहाथे रायजोफोरनि गांनाय उखैनाया सुफुंजायो। माइरं मुथासे बा केरासिन आधा लिटार फवासे मोननायानो समबाय समिति गुदि हाबा, जाहाथे माइरं फवासेखौ मोनो, जाहाथे फ्राय गोजोननाय मोनो, जेखौ मोननांगौ बेखौ मोनफुङो। आं बिथांमोनखौ खावलायो जाहाथे खुनु रायजोनि मोननांगौखौ जाहाथे बिसोरना डिप्राइभ खालामा, वन्सित खालामा, जाहाथे रायजोफोरजों लोगो लानानै शेयार हल्डारफोरजों लोगो जानानै एजेन्टफोरखौ मोजाङै कन्ट्रल खालामनानै मावलाङो, आं बेखौ खावलायो। थांनाय 18 थारिखआव जोंहा इलेक्सना जाना थांदोंमोन। ओमफ्राय दिनै गेजेर खन्दआव सानसे गेप थायो दानि नियम मथे बायल' मथे। ओमफ्राय दिनै जोंहा रिजाल्टआ सानखांबाय। दिनै रिजाल्ट सानखांनानै जोंहा माखासे उइनार जाबाय। बे उइनारनि गेजेराव जोंहा सबसे बयनिख्रुइबो बांसिन मोनदों 1013 मोननाय बिजन मुसाहारि आरो सेकेन्डआव मोनदों जोंहा शंकर किशु 1001। साबेसे बिजाथिफोरा बादायलायदों? गासै 30 जन बिजाथिफोर दंमोन। बेनि गेजेरावहाय जोंहा 15 जन देरहाबाय, 15 जना जेनबाय आरो। मा खथायाव जादों? बावहाय ST SC सिटआवहाय मोनसे, ओमफ्राय उमेन रिजार्भआवहाय मोननै, ओमफ्राय जेनेरेलावहाय 12टा, 12था आरो। बेनि गेजेराव दा जोंहा गासैबो गोदान बिजाथिफ्रानो देरहाजोबदों। दानि रलिं बे बिजेपिजों इउपिपिएलजों जानानै बिसोरो एलायन्स जानानै गेलेदों। बेवहाय गासैबो 15 जनबो बिजेपि इउपिपिएलनि एलायन्सआव देरहाजोबदों आरो। बेरेखा दोलोनि सासेबो देरहाजोबदों। माबायदि जाना थांगोन बिसायख'थिया?
मोजाङै जालांदों जोंनाव खुनु दावराव दावसि गैया सुस्थ'हाय एकदम मोजाङैनो जानानै थांदों खुनु गन्दगल गैया दाख्लै थांनाय 18 थारिखआव इलेक्सनावबो जोंनावहाय खुनु प्रब्लेम गैयामोन दिनैबो अनेक सुखि शान्तिहाय मोजाङै जोबना थांदों गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन